खोनानो मोनो जोंनि इन्डियाया खेथि एबा आबाद मावनायाव बुहुमनि गेजेरावनो चाइनानि उनाव सेकेन्ड रेंकआव गोग्लैयो होननानै खोनानो मोनो। नाथाय एसेबां गोबां खेथि एबा आबाद मावनानैबो इन्डियायाव मानो बेसेबांबा गोबां मानसिफोरखौ माने उखै जानानै थानांगौखौ जोङो दिनै नुनो मोनो। हांगार एबा उखैनाय ग्लबेल हांगार इन्डेक्सनि 2024 नि रिपर्टखौ नायोब्ला नुनो मोनो जे इन्डियायाव 125 रेंकआव दं। माने नैबे रिपर्टनि मथेब्ला जोंनि इन्डियायाव टटेल 145 करोड़निबो बांसिन पपुलेसन एबा सुबुं अनजिमा दं। आरो नैबे 145 करोड़नि 27.3% मानसिफ्रानो माने स्टारभेसन एबा नांगौ बायदि टाइमाव मोनजाया बा जानो आदार तारमाने बिसोरो मोना जाहैबाय। माने एप्रक्सिमेटलि 39 करोड़ इन्डियानि मानसिफोरा माने उखैनाय उदैखौ लानानै हराव उन्दुनांगौ जायो। मानो होनोब्ला बिसोरो नांगौ बायदि आदारखौ जानो मोनजाया। फारसेथिं वर्ल्डनि बुहुमनि सेकेन्ड नाम्बार फुड प्रडिउसार, नाथाय फारसेथिं नायोब्ला मा 145 करोड़निनो 39 करोड़ मानसिफोरानो मानो उखै जानानै दिनै थानांगौ जादों। बेनिनो गुबुन गुबुन जाहोनफोर दं, जेरै पभार्टी जाहैबाय, जाय माने ओरैबायदि मानसिफोर दं, ना बेदराथ' गोजाननि बाथ्रा, ओंखाम दालि संख्रि बायदिखौनो माने मोनजानो थाङा। बेफोरखौनो थारमाने मा होननानै बुंगोन, पभार्टी होननानै बुंनाय जायो आरोना। आरो गुबुन मोनसे बेसेबांबा डेन्जारास गिथावना थारमाने जाहोनानो जाहैबाय फुड वेस्टेज एबा जाग्रा आदारफोरा माने ओरैनो बाहायजायाबालासिनो माने ओरैनो आद्रि जालांनाय, ओरैनो नस्थ' जालांनाय। आरो नैबे जाहोनानो जाहैबाय सरासनस्रायै जों मानसिफोरजों माने नेवसिजानाय, इगनर खालामजानाय, माने गोसो होनानै बेखौ थारमाने नायफिननाय जाया। जों जुदि गोसो होनानै सानोब्ला जायखिजाया मुवा बेसादखौनो बानायनो माने रिसोर्सेस नांगौ। रिसोर्स एबा मा होननानै बुंगोन, र' मेटेरियेल्सफोरनि गोनांथि जायो। थिग बेबायदिनो आबाद मावनोबो माने रिसोर्सेस नांगौ बा र' मेटेरियेल्सफोर गोनांथि जायो। जेरै हा जाहैबाय, दै जाहैबाय, इलेक्ट्रिसिटि जाहैबाय, बेनिफ्राय मा होनो लेबारबो नांगौ जायो। लेबार नङाबा माबोरै नोङो खेथि बा आबादखौ माबोरै मावनो, बेफोरबायदि रिसोर्सेसफोरनि गोनांथि जानानै फैयो। आरो बेफोरबायदि रिसोर्सेसा नोंथांनाव जुदि गैयाब्ला बेखौ फैसा होनानै माने बेखौ पारचेस खालामनांगौ, बा हा सोरनिबा बन्दक लाबाय बा हा बायबाय, इलेक्ट्रिसिटिनि बिल हरनांबाय, लेबार चार्ज थाबाय, आरो माखासे र' मेटेरियेल्सफोरनि गोनांथि जायो। आरो बेफोरबायदि गुबुन गुबुन आबादफोरखौनो, जेरै आलु जाहैबाय, दालि जाहैबाय, माइरं जाहैबाय, माखासे बेफोरबायदि गुबुन गुबुन आबादफोरखौनो माने जोंनि पाब्लिकनिसिम थारमाने सफैनो थाखाय गुबुन गुबुन जायगानि गेजेरजों लाबोनांगौ जायो, बा गुबुन गुबुन जायगानि गेजेर जानानै फैनांगौ जायो। आरो नैबे लाबोनायनि प्रसेसनि मोनफ्रोमबो आगानफ्रोमबो थारमाने जायखिजाया खेथिनि प्रडाक्टआनो माने वेस्टेज जानायनि मोनसे चान्स थायो। गिबिनिफ्राय स्टार्ट खालामनाय, गिबियानो स्टार्ट जायो एकदम आबाद फोथारनिफ्राय माने खेथिया स्टार्ट जायो। आरो खेथिखौ मावखांनानै जेब्ला थारमाने हारभेस्ट खालामनाय जागोन, बा फोथारनिफ्राय जेब्ला थारमाने बुथुमनाय जागोन खेथिखौ बा आबादखौ, थिग खेथिखौ बोखांनायनि उनावनो, बोखांफुबाय थानाय टाइमावनो माने 10% आबादा इन्डियानि टटेल खेथिनि थारमाने 10% आबादानो थारमाने नस्थ' जालाङो फोथारावनो। आरो नैबे 10% आबादा नस्थ' जानायनि बेसेनानो जाहैबाय एप्रक्सिमेटलि 7,000 करोड़नि थारमाने लस जालाङो। मानो होनोब्ला जोंनि इन्डियायाव आदार दोनथुमनायनि सिस्टेमा मोजां नङा। आरो माखासे आबाद फोथाराव थानाय एम्फौ एनलाफोराबो एप्रक्सिमेटलि 13,000 करोड़नि थारमाने बाजेटनि आबादफोरखौ माने नस्थ' खालामलाङो जाहैबाय। आरो माखासे समाव गोजान गोजान हाथायफ्राव बाजारफ्राव लांनांगौ जायोब्ला माने लामायावनो माखासे माने आबादफ्रा, आलुआनो जाहैबाय, दा बेफोरबायदि बेसादफोरा माने सेवलाङो, लामायावनो सेवलाङो। थाबैनो सेवनो हाथाव मुवा बेसादफोरखौ माने स्टरेज खालामना दोननो हानाय, माने कुल खालामना दोननो हानाय सिस्टेमा माने जोंनि इन्डियायाव नांगौ बायदि थारमाने गैया। बेफोरबायदि प्रब्लेमखौनो होबथानो जोंनि इन्डियानि गभर्नमेन्टआ प्रधान मन्त्रि किसान सम्पद यजना बायदि थारमाने आगानफोरखौ लादों जाहैबाय, आदार लस जानायखौ होबथानो। बेनि उनाव हाथाय एबा बाजारनिफ्राय जेब्ला कास्टमारफ्रा माने बेफोर प्रडाक्टफोरखौ बायगोन, आबादनिफ्राय लाबोनाय डाइरेक्ट मैगं थाइगंफोरखौ बायगोन,
अब्लासो जों नुनो मोनो बांसिन वेस्टेज जानायखौ स्पेसियेलि जोंनि न'खरफोराव हाथाइनिफ्राय माखासे मानसिफोरा गुबुन गुबुन रोखोमनि माखासे मैगं थाइगंफोरखौ न'आव बायनानै लाबोगोन जाहाथे बिसोरनियाव गोबां अपसन थायो जाहाथे थारमाने बिसोर जिखौ जानो गोसो जि ओंख्रि बानायनानै जानो गोसो बेखौनो जानो हायो थिग बेबायदिनो बांद्राय माने मैगं थाइगंफोरखौ बाजार खालामना हाथाइनिफ्राय बायनानै लाबोनायनि जाहोनाव माने माखासे मैगं थाइगंफोरा माने सेवनानै ओरैनो वेस्टेज जालांनायखौ जों नुनो मोनो आरो मोनसे रिपर्टनि मथेब्ला जायखिजाया सासे इन्डियानि मानसिया बोसोराव 50निफ्राय 55 केजिसिम माने आदारफोरखौ ओरैनो नस्थ' खालामो ओरैनो गारो आरो बेफोर वेस्टेजआ जाहैबाय जोंनि न'खराव आरो जोंनि न'नि बाहेराव बयनिख्रुइबो बांसिन आदार गारजायो होननानै बुङोब्ला मानसिफोरनि हाबायाव आजिखालि माने मोनसे ट्रेन्डिं जाबाय जाय सासे मानसिनि हाबायाव माने जाग्रा आइटेमफोरा बयनिख्रुइबो बांसिन थागोन बेखौनो थारमाने हाई स्टेटासनि मानसि होननानै थारमाने साननानै लानाय जायो आरो जोंनि इन्डियायाव टटेल जेसेबां माने जाग्रा आदार प्रिपेयार खालामनाय जायो थाग थियारि खालामनाय जायो बेनिनो माने हाबानि आरोना बेनिनो 22% माने आदारानो वेस्टेज जायो एबा ओरैनो गारजायो बेंगलर सिटियाव जानाय हाबाफोरनि रिपर्टखौनो नाय इयारलि 950 टन्सनिबो बांसिन थारमाने आदारफोरा ओरैनो वेस्टेज माने जायाबालासिनो ओरैनो गारजायो आरो बेखिनि आदारखौ जुदि जों मानसिफोरनि गेजेराव राननानै होयोब्ला टटेल 2 crore बांसिन थारमाने मानसिफोरा थारमाने जानो हागोन जाहैबाय बेखिनि आदारखौ नैबे बाथ्राया जाहैबाय अनलि बेंगलर सिटिनिल' बाथ्रा आरो गुबुन गुबुन गेदेर गेदेर सिटिसफोर दं जेराव माने हाबानि आइटेम्सफोरा ओरैनो वेस्ट थाङो आरो माखासे गेदेर गेदेर रेस्टुरेन्ट्सफोरावबो थिग बेबायदिनो थारमाने थासारिया जागासिनो दं जे माखासे आइटेम्सफोरा माने ओरैनो गारजालाबायो थिग बेबायदिनो रेस्टुरेन्ट्स आरो हाबाफोरनिफ्राय माखासे फुड जाग्रा मुवा बेसादफोरा थारमाने वेस्टेज जालाङो बाथ्रायाव बाथ्रा मोनसे बाथ्राखौ साननानै नाय जुदि नै बेफोरबायदि वेस्टेज जानाय थारमाने जागोन बायदि जाग्रा मुवा बेसादफोरखौ जुदि मोनजायै मानसिफोरनो जुदि जोङो राननानै होयोब्ला बेसेबां माने मोजां खामानि जागोन खेबसे साननानै नाय थिग बेबायदिनो मोनसे NGO बायदि दं जाहैबाय जाय माने 2014आव माने एस्टाब्लिश जादोंमोन जायखौ रबिन हुड आर्मि होननानै मिथिनाय जायो आरो नैबे रबिन हुड आर्मिया ओरैबायदि खामानि मावो माने गावसोरनि खाथि खालायाव जायखिजाया हाबा जायखिजाया रेस्टुरेन्टफोराव माखासे जाग्रा मुवाफोर बा आदारफोर आग्लायनाय माबाफोरखौ माने कालेक्सन खालामनानै बिसोर माने टाइ आप दंखायो जाहैबाय रेस्टुरेन्ट आरो हाबा मेरेज हलफोराव माने टाइ आप दंखायो थारमाने जेसेबांनो माने लास्टाव जेसेबां जाग्रा मुवा बेसादफोरा ना आदारफोरा बासिलांगोन ओरैनो थालांगोन बेफोरबायदि खाना एबा आदारफोरखौ माने बिसोर कालेक्सन खालामनानै माने मोनजानो बा जानो गैयै मानसिफोरनो बिसोरो राननानै होयो जाहैबाय आरो नैबे रबिन हुड आर्मियाल' मोनसेल' माने अर्गेनाइजेसन नङा बेफोरबायदि आरो गुबुन माखासे दंबावो जेरै फर एग्जाम्पल अन्नक्षेत्र फाउन्डेसन जाय माने 2010आव माने एस्टाब्लिश जादोंमोन गायसननाय जादोंमोन आरो नैबे अर्गेनाइजेसना टटेल 1500निबो बांसिन 1500निबो बांसिन माने रेस्टुरेन्टफोरजों टाइ आप खालामनानै बेफोरबायदि खामानि मावगासिनो दं आरो मोनसे बाथ्रायानो जाहैबाय बेफोर माखासे वेस्टेज जानाय जाग्रा मुवा बेसाद बा आदारफोरा वेस्टेज जायोब्लाथ' थारमाने जानला मोनला जायगायाव गारनाया गोबां बिबाङाव माने वेस्टेज जायोब्ला बेफोरखौ गेदेर गेदेर हाखरफोराव माने दामायनानै जमायनानै डाम्प खालामनाय जायो जायनि जाहोनाव मिथेन गेस प्रडिउस जायो जोंनि आबहावायावबो गोहोम गोलैयो जायनि जाहोनाव ग्लबेल वार्मिंबो जागासिनो दं फुड वेस्टेज एबा आदारफोर ओरैनो गारजानाय सबजि एबा मैगं थाइगंफोरा नस्थ' जालांनाय बा ओरैनो वेस्टेज जानायनि बागै नोंथाङा मा साननाय दं कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामजायो